बेबायदि सानायनि गावा आरोना बेबायदि सानायनि गावा लेखायाव नांबा आरामसो मोनगोन खिन्थु आंना पिस्तला एसे आलदा रोखोमनि नालाय ओरै दोनखोमायोसो आङो ओमफ्राय दा बेजों गावोबाथाय माने मोजांसो मोनगोन आरोना बेबायदि सालायलायनानै गाबलायलायनांगौनि दरखार गैया AK-47 खौ लाबोआखै मानो होनबा AK-47 खौ लाबोयोबा जुदि नैबाव आंना बिखुनजो जागोन बिहाव जागोन ना दङब्ला अबाव आंखौ दोनगोन न'खौ गावफ्लंहैजोबनानै मामा न'खौ गावफ्लंहैजोबनानै गावफ्लंहैजोबनानै अबाव दोनगोन आंखौलाय मामा jangan बिदिब्ला सेंग्राफोर रेडि खालाम Ada